माने एसेबां थगायखो फैसा बिहरथाबबाय थाबाय ओमफ्रायहाय तो hello everyone I hope you all are doing well तो जोङो दिनैहाय early morning थांसै एकदम सोनाबहानिफ्राय सानजाहा तो पुरा जोङो नै न'खरैनो ओंखारबाय तो थांसै जोङो दायो लामायावहाय नोंथांमोना नायलांबाय थादो जुदि इन्ट्रेस्टेड नै एकदम आसाम बेंगल बर्डार मोननाव नाङैसै बाबुआ खौ बिबै लानानै दङ नै बामनानैहाय तो खम गोजान नामा ना खम जाला बापरे बाप मारै बाब्रै सौग्राव खोब्रा एकदम सोनाबनिफ्राय सानजा गोजों बोरै बोरै सौग्रा खाफालाव दंब्ला रावबो हमथानो हायानो नैबे হচ্ছে आसाम बेंगल बर्डारनि दै संकोस रिभार ना ओमफ्राय माइ मोनफैखैलाय जों गसाइगाव बारबाय जास्ट हाब्रुबिल बारबोबाय अच्छा आरो नै बहायबो बुस्थु लादों पार्सेल उनथिंबो दंबावो माने दायो पुजानि सम नालाय एसे माखासेफ्रा एसे पार्सेलफ्रा डिले जालाङो सुटि मा थायो नालाय अफिसफ्रा तो जायफोरनो गोख्रै नांगौ होननानै बुंहरो बेखायनो सानबाय आङो दा थांगासिनो दं नालाय जों एकदम सानजाहा तो जायफोरनो एकदम लामा खाथियाव गोग्लैयो बेसोरनिखौहाय लामायावहाय जालदाब गारनानै थांनोसै जोङो होनानै दायो फैयै नै सेरफांगुरि बाजार मोनफैलायबाय कचुगावआवहाय होबोबाय माखासे पार्सेलखौ दायो सासेनि पार्सेल होलांनांगौ दङ तो बेनिखायनो नैबे गौरां भेलियावहाय फैबाय बेयावहाय होनानै थांनोसै दाना बेयावनिफ्राय ओंखारबोबावबाय बाजै हटेलावहाय सासेनि होनोसै ओंखाम फैथारबाय ओंखाम जानानैसो थांनोसै बेनि उनाव आरोबावनो लामायावहाय नेशनेल हाइवे खाथिफ्रावहाय बिजनि तामुलपुर बेजोंहाय आरोबावनो दंबावो गोबांनि जों ओंखाम जानायसै ओंखाम जाग्रोनानै लानायसै जोङो ओमफ्रायसो थांनायसै बोरैबा मेंबाय दाबोनो जोङो सहैयाखै जास्ट नै रङियानिफ्राय दासो जों थांगासिनो दं आरो उदालगुरि फारसे बापरे बाप रङियाव ओरैबादि हेरेसमेन्ट जाबाय आरो ओरैबादि हेरेसमेन्ट जाबाय माने दुखु नांथाव आरोना समावहाय आं बेखौनो सानो जे गावजों गाव गावनि हारिजों हारि एसे थगायलायनो नाङा बारा तो नोंथांमोनाथ' दासान्दि मिथियो बयबो नुयो जे आङो दखना अनलाइन सार्भिसावहाय हरो आरोना तो बेनो जे आं जे अनलाइन सार्भिसफ्राव हरो आङो सेफ जाया सेक्युर बेबादि अनलाइन सार्भिसावहाय हरो आङो जाहाथे आंनि प्रडाक्टआ थांनानै गोमाहैया आरो जाय कास्टमारफ्रा जाय आंनि फलोवारफ्रा आंखौ मोजां मोननानैहाय आंनि सिखौ बायनो बिहरो नोंथांमोनाबो जेन' गावनि जे एफर्ट खालामनानैहाय खस्थ' खालामनानै बायनाय फैसा हरनानै बेफोर जेन' ओरैनो वेस्ट जाजाथों बेखौ साननानैहाय आङो एसे बांसिन फैसा गारनानैबाबो आङो सेफ बा सेक्युर बेफोरबायदि कुरियार सार्भिसावहाय आङो हरो तो बेबादिनो दाखालैनो सेप्टेम्बरनि 19आवहायनो मोनसे प्रडाक्ट आरो डेलिभारि जादों बेनि उनावहाय माने दा आंनो कास्टमारा फन खालामनानै बुंहरबाय थाबाय फैसा रिटार्न बिबाय थाबाय प्रडाक्टआ सफैयाखै आं मोनाखै जेबो आंखौ कम्पानिनि नाम्बारफोरजोंबो डेलिभारि बयफ्रा कलबो खालामाखै OTPबो फैयाखै होननानैहाय बहुत परेशान जाबाय आंहा गोरलै गथ'बो दङ नालाय फैख'नोबो हाया थाबैनो
थायो थ' दिनैहाय न'आव थांथ'ब्र' आङो सम लानानैहाय आङो रङियाव ओरैबादि ओरैनिफ्राय ओरै हेरेसमेन्ट जाब्लाबो आं नागिरनानै आं अफिसाव थांबाय थ' बुंहरदोंमोन आंखौहाय डेलिभारि बयनिफ्राय जेबो कलबो थाङाखै OTPबो मोनाखै बेफोरबायदि खिन्थु दायो अफिसाव फैनानै आं गासैबो रेकर्ड आं नुफैजोब्बाय आरोना अफिसनिफ्राय एकदमनो भइस कल रेकर्डनिफ्राय लानानै गासैबो मानोना जे डेलिभारि सार्भिसफ्रावहाय सार्भिसनि मानसिफ्रा फन हरोना बेफोर गासैबो कम्पानिनि नाम्बार थायो थ' कम्पानिया बेखौ रेकर्ड खालामना दोनो थ' जिखुनु जायबोनो रिसिभ खालाम बे नाम्बारावहाय बिनि कल गासैबो मा रायज्लाय बेफोर गासैबो कल रेकर्ड थायो थ' बेफोरखौहाय आं खोनानानै आं जास्ट सानदों आरो माने एसेबां थगायखो फैसा बिहरथाबबाय थाबाय ओमफ्रायहाय थ' OTP थाङाबाथ' OTP होआबा बेनो प्रडाक्टआ रिटार्न होफिनखानांगौ जायो मानसिफोरा ओमफ्राय जाम्बा बानायनो माने बेनो आरोना आं ओरैबादि गथ' गोरलै लानानैहाय आङो हेरेसमेन्ट जाबाय थाबाय आरो